माने सिख्लाफ्रा सेंग्राफोरखौ गोसथोब्ला माबायदिखौ गोसथोनांगौ मोनथिया महर मोजां बुद्धि गोनां माबा हिर' हिनसाम नागिरसै उनावहाय खारलाबायसै रोनाव सोरावनो बे गोरोन्थि सिख्लाफोर माबायदिखौ गोसथोनांगौ मिथिनानै ला मिथिबाय माने नोंसोरो जाय सेंग्राखौ गोसथोबाथाय बे उदै गेन्द्रा गेन्द्राखौ गोसथो मिथिबाय मानो थिनदों मिथिगौ उदै गेन्द्रा गेन्द्रा माने थाखा थिंख्रि जायो जाम्बिफोर होनबाय आं गाज्रि मोना सिख्लाफोर उदै गेन्द्राया ओरैनो जाया थाखा थाबासो उदै देरो माहाजोन जाब्लासो नंना नङा रायजोफोर नंगौ दा औ नुवाखै हनै मालाय उदै गेन्द्रा गेन्द्राखौ लाबोखांनायखाय खमला खुसि जादों ओंखायनो उदै गेन्द्रा गेन्द्राखौ गोसथो जों बायदि रानथें रुनथें खाजो गोजोखौ दागोसथो रसा नांगोन सेस जागोन सयथि आरो सेंग्राफ्रा मिथिबाय खोनासंनानै ला सेंग्राफोर गासिबो जाय हिनजाव लायाखै नोंसोरबो गोसथोयोबा बे मोदोम गिदिर गिदिरखौ गोसथो हिनजावफोरखौ गुलु मुलुखौ दे मानो मिथिगौ जै नों गुलु मुलुखौ गोसथोबाय हाबानि उनाव गुबुना नोजोर होनाय नङा लानानैबो खारनो हाखानाय नङा बामनानै खारनो ना बारा खारनो बेलाय बेथा ना ओंखायनो मोदोम गिदिर गिदिरखौ गोसथोनांगौ आंबो मोदोम गिदिरखौसो लागोन औ दे खननोसै दे डायलगा बारा जाबाय नङा होमबा डायलग नङा खिन्थु सैथो खोथाखौसो बुंदों